माने GS हिसाबै देरहाबाय माबायदि नांदों दिनै केराबारि फरायसालिमानि बिसायख'थियाव गाहायनि आचार्यनि बिबानाव देरहानानै खोब गोजोननाय नांदों आरो जाय बिथांमोनानोखि आंखौ देरहाहोनायाव बा जोंनि टीमखौ देरहाहोनायाव गोबां खामानि मावनानै जोंखौ देरहाहोबाय हर सान खामानि मावनानै बिथांमोना जोंखौ देरहाहोबाय आं बिथांमोननिसिम गिबियावनो रोजा रोजा साबायखर बे समाव आं जासिनो सानदों आरो जाय बिथांमोनानोखि जोंखौ बे मोजां फिथाइखौ मोनहोनायाव जोंखौ हेफाजाब होबाय जायखि जोंनि केराबारि फरायसालिनि फरायसा भटार्सफोर दा बिथांमोनखौ आङो कंग्रेचुलेसन फैबाय थानाय समफोराव माने मा थांखिखौ लानानै गुबैयै आवगायगोन गोबां जोंहा खामानि मावनो दङ 2 बोसोर कर'ना भाइरासनि गादबनायाव केराबारिनि जोंनि फरायसालिमाया एसे उनफिननाय बायदि जानानै दङ दा बेखौ जोङो बोखांफिननाय दायथ'आ जोंनियाव दङ दा बेखाय बेफोरबायदि जिफोर आद्रा थालांनाय जिफोर खामानि दा बेफोरखौ मावनायजों लोगोसे जोङो जोंनि केराबारि फरायसालिमानि अलराउन्डार डेभेलपमेन्टनि थाखाय जों खामानि मावगोन आरो गासैबो फरायसालिखौ बिथांमोना जोंखौ हेफाजाब आरो मदद होलांगोन आं बेखौ आसा खालामो जिहेतु नोंजों लोगोसे माने दुलाराय बर' फरायसा गौथुम आफादनि बेकग्राउन्डआव थानाय जिहेतु जिया गासै देरहानाबाय गोख्रों होनना सानदोंना जोंनि कन्टेस्टआथ' इजि जादों बे नङामोन गोबां गाब जादोंमोन नाथाय जोङो सानाखैमोन जेरैबायदि रिजाल्ट फैगोन जोंनि रिजाल्टआ बिसोरनि 50% 60% बेफोरबायदि माबायाव जोंहा देरहाना दं आरो डिफारेन्सआव दा जोङो खोब गोजोननाय नांदों आं साबायखर बावदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि कलेजनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ बे बिथिङाव जोंखौ देरहाहोनायाव बिथांमोना हेफाजाब होनायनि थाखाय बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर